दिनै फुङाव पुरि जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नाखांनानैसो भिडिअ लाबाय आरोना ओमफ्राय गेन्द्राया गल गल बानायगोन ना माने आंखौ नानो होहरग्रोबाय आरो ओमफ्राय नानानै दोनबाय आं ओमफ्राय दा गाव बानायगोननो आं नानानैल' दोनबाय आरोना नै लोगोफोर दायो नायलांबाय थादो माजों जानाय जायो आलु ओंख्रि संनोसै ओमफ्राय जानोसै आलुजों पटलजों दोनग्रोलायो दा नारसिन नारसै साइज जायो मालाय गेन्द्रा नाया लुलुलुनो सोलोंबाय फिसाजोआ थंथेद्रेनो नुदों मामि बाबाया मा खालायदों थ' आब'जों थां बेयाव आब'जों थां दे थां आब'जों आंना आलु भाजाया मोनबाय गरम भाजा माइब्राबो दंमोन आरोना फुङावनो आइया माइब्राबो एवनानै दोन्दोंमोन ओमफ्राय जाखांनानैसो भिडिअ लाबाय आं लोगोफोरनि माइब्राखौ दायो मालाय आबैनि खामफ्लाय गोदानाव जिरायदों गंबेसे दंबावो दोनो आथिं गनायखौ दोनो ओमफ्राय गैला खामफ्लाय गोदान बानायदों नै आंबो जिरायनो आबैनि खामफ्लाय गोदानाव लाय आबैनो आथिंनोबा आथिंनि बाबानियावसो दं भिडिअआ मैया मोसानाया मामि गैला आव आव होन आव आव होन नानिया दुन फुथुदो नोंना फिसाजोआ आव आव होनदो दे नै नोंनि आवा सोरिलाय नानियाव मैयानिया आं खेबनानै दोनदों नोंनि मबाइलाव दख'ना गानलायनाया नानि नानि बानो माजों बानांगौ जाखो नानिखौलाय नानिया अफा बादों नानिखौ दे नानिया मोजां बा फुथुदो दे नानिया दु होन दु नानि दु होनदो दे होननाय उन्दुदो दे नानि होन दे ना दे होदो थाइजौ जानाया ना होनलाय ओमफ्राय गेन्द्राया बाजाराव थांदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ होनानै आरो थांफिनबावबाय आरोना बेयो मा लाबोदों नायनो र' लोगोफोर दासो हाथाय फुनो टाइम जादों नोंहा दासो हाथाय फुनो टाइम जादों वाव नै थाइजौ लाबोदों ओमफ्राय मुजा लाबोनो नागिरदोंमोन बेयो मुजा लाबोबाय गावनि ओमफ्राय खानजं बिहरफादोंमोन आङो नै खानजं ओमफ्राय बे मैगंसो ओंखाम संग्रा दोनैनि र' थ' थालिरसो मा थ' उथि ओमफ्राय नै आइयाबो थांदोंमोन आरोना बाजाराव ओमफ्राय आइया बयलार लाबोदोंमोन आरोना बेखौनो आब'आ नैखौ आलुजों संबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिंखियाबो लाबोदोंमोन दायो नै दिंखियाखौबो भाजा एवबाय आरोना लोगोफोर मोनखांजोब्बाय ओमफ्राय बिथिं मामिया ओंखाम जागासिनो आरोना नै थाब जा ओंखामा मा ओंख्रि बेदर आलु ओंख्रि
टेटि दे जादो दे ओंखामाबो हामोन आलुआ दोनदोलाय ओंखामा जादोलाय दे ओंखामा जादोलाय दे ओमफ्राय लोगोफोर आं बोरायखौ थांफिनदों होन्दोंमोन ना गावनि लोगो दंमोन नामानो ओमफ्राय दायो न'आव जोंनाव लाबोदों आरोना लोगोफोर ओंखाम जालांनो होदों ओमफ्राय दा बेनिखायनो बोराया बयलार लाबावबाय आरोना नै ओमफ्राय बेखौ बोराया थालिरजों संबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दालि संनोसै संसै थावथोगोन जायोलै गावनि लोगो फैदों नालाय संदो आङो हेल्पार जादों आरो आंहा हेल्पार सुनानै होग्रा हानानै होग्रा ओइ नै थाब थाब सेर फैद' मोनाखै खारलायलायथारदों आयु खारायानो दुंब्रेबायना ओमफ्राय बेहा लोगोफोर नेक्स्ट डेनि आरोना नै आं दायो पटलजों ओमफ्राय थालिरजों भाजा एवदों ओमफ्राय बिथिंजाय सबाइ रुगासिनो लोगोफोर नै सबाइ ओंख्रि जानो लुगैदों गाव गोजासो संगोन आरोना लोगोफोर नै दायो आं रुगासिनो सबाइयाबो जाबायानो रुइबायानो नै दायो आङो पटलखौ मोनखांनानै हायखांनानै दोनबाय आरोना ओमफ्राय थावखौ बिथिंजाय सेरबाय ओमफ्राय दायो बेखौ सामब्रामा खामबाथाय सबाइयाव लखबनानै हरसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो नै सबाइयाबो नै गेब्लेजोब्बाय आराम जाबाय गोदौहोबाय जाबाय खांसै खांनोसै लोगोफोर नै साराय आलदायाव दोनबाय आङो माबाया सबाइ ओंख्रिया हाइजें बिलाइ होलायदों नै गाव गोजा संदों आरोना जेबो होआखै जागोथाव मोदोमखाबाय ओमफ्राय ओंख्रिया जाजोब्बाय मोनजोब्बाय